हेलो लोगोफोर हेमानि बसुमतारी यूट्यूब चेनेलाव बयखौबो बरायबाय। नोंथांमोना गोदानै फैदोंबा साबस्क्राइब खालामलांदो लोगोफोर। आं दिनै नारेंखल लादु बानायगोन, फारि फारि नायलांदो लोगोफोर। नोंथांमोना इन्टारेस्टेड दंबा, नोंथांमोना मोजाङै दंना लोगोफोर? लोगोफोर जों मा लादों दिनै नारेंखला थाइसेल' नालाय, नै बेखौहाय जों दिनै मा खालामगोन नायलांदो लोगोफोर फारि फारि। लोगोफोर नै जों साराय जानबाय, जोंना साराया दुंबाय, जों दानिया नारेंखलखौ हरनोसै। नै